गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर बावहरो। दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोंनि बिसानि माने सावथुन मुलुगनि जिथु बैसागु फोरबो फालिनाय, जायनि बानजायनायाव दिनै जादों तितागुरि ओनसोलाव, सेथि बारनि थाखाय जादों। एबार आं बुंनो सानगोन, जोबोद मोजां मोनसे हाबाफारि आरो बेहाय आंहा गोग्गानायबो मोनदों, मानो होनबा गिबि खेब बे जाजेननाय रंजालि फोरबो फालिनायाव, रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव हारिमु बिलिफांखौ आं बेखेवजेननो मोनदों। बेनि थाखाय हांख्रायगिरिफोरनिसिमबो आं साबायखर बावहरबाय आरो आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जोंनि बे बिसाया जेब्लायबो मोजां हाबा मावलांगोन, रायजो राजाफोरनो, जोंनि हारिनो मोजां मोजां सावथुनफोर बा जायखिजाया सिंगारानो जा, मोसागिरि जा, एक्टर जा, बहननानै होलांबाय थानो हागोन, बेखौ आं मिजिंथियो। गोबां गोजाम गोदान महरगिरिफ्रा बाहागो लाफैदों, खौसे लोगो मोनफैदों, माबायदि मोनदों बेबायदि खौसेयै लोगो मोनदों? गोजाम हिसाबैथ' आं गोजामसिन नालाय, गोदानखौ लोगो मोनबा मोजां मोनो। माने दा जोंनि हारियाव जोबोद टेलेन्टेड आर्टिस्टफोर जोनोम जागासिनो, सिंगारानो होन, एक्टरानो होन, मोसागिरिफोरानो होन, जोबोद मोजां। माने जोंनि थाखाय मोजां आरोखि, बेफोरो मोजां साननो गोनां। दा आं मोनसे खोथाखौ बुंनो लुबैगोन, जोंनि इयुन जोलैफ्रा लासैनो दावगालांदों, गुबुन हारिजों कम्पेयार खालायनो हानाय बायदिबो लासै लासै खालामलांनो हादों। माखासे सावथुनफोरखौबाबो होन, डेन्सफोरखौबो होन, मिउजिकनि खेथ्रआवनो होन। दा मोनसे खोथाखौ आं खावलायनो लुगैगोन, जोंनि हारिनि जिथु गुदि, जोंनि जिथु गुदि रोदा बा जोंनि ट्रेडिसनेल जिथु बे जिनिसखौ नागारद्रायाबालानो लासै लासै मोजाङैनो दावगालांनो हागोन होननानै आं सानो। मानो होनबा जोंनि हारिमुवा जोबोद समायना, बयजोंबो गनायजानाय, जोंनि बर' हारिनि गेजेरावल' नङा, गुबुन हारिफोरजोंबो अनसायजानाय, अनसायजानाय होननांगौ ना मानांगौ, गनायजानाय आरोखि, जायखिजाया मानिनानै लाजानाय, बयबो बाख्नायो। बेखायनो आङो सानदों जे जोंनि बे जोंनि बैसागु रंजानाय फोरबो फालिनायाव जेब्लायबो जोंनि ट्रेडिसनेल माखासे जोंनि बैसागु मोसानाय बा खुगा मेथाइ रोजाबनाय, बेफोरखौबो लाफाजानो लुबैयो आरो गाव गावनि जोंनि हारिनि आब्रुथिखौ मोजाङै नोजोर होनानै इयुनाव दावगालांनायखौ आं मिजिंथियो। इयुन जोलैनिसिम आंहा बेनो खावलायनाय।